खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। नै दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ। नायसै रेक्सा माबायदि गेलेयो रेक्सा अखा हादों बायहेरायाव बेखायनो जोंहा न' सिङाव नै उन्दुदों ना रेक्स फुलानो रेक्स ना मालाय क्यों देखे मुझे तू बुम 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 बा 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 ना रागा जोंबाय हनै रेक्सा सुरालियालाय ओंखाम जादोंना जायाखै नोङो? जादों। रेक्स अरसि जोब्बाय गाननो फुथुलाखौ मैयासो सुथेना होदोंमोन आरो हरलायबाय बा या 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 बायहेरायाव एसे एसे अखा हागासिनो दं बारबो बारदों। अखायानोथ' मा जादोंथाय जानला मोनलाखा सानैजों फुथुला सिख'लायदों लानानै थांबाय बायहेरायाव मानसिफ्रा अखा हागासिनो दं नालाय सनालिजों रेक्सजों फुथुला सिख'लायदों गोमनायखौनो खोनाफिनजोबलायबाय दे होनबाबो नायलांदो लोगोफोर मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो नायसाबदो लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामलायदो लानोसै नोङो सिख'नानै लानोसै होनबासो ना आंबो भिडिअखौ सानफ्रामबो माने लाबोबाय थानो गोसो जायो नङाबा माने गोसोखौनो जाया भिउस जाया माने बांसिनानो नाया मिथियाबो नालाय अभियासलि गोदानबो नालाय बेनि थाखायसो होनबा लोगोफोर नायलांदो। एसेग्राम फुथुला सिख'लायनो हागौ बिसोर सानैया नुदों बिसिनायाव थांगोन बियो दा बिसिनायाव दाथां ओरैबा बिसिनायाव दाथां अबेयाव थांनांगौ जाम्बाहाय बियो अबेयाव थांनो नोंलाय अबेयाव थांनो अबेयाव लिंदों अबेयाव गाखोथारनोसै हनै बिसिनायाव खेस्रामि आरो इलाय होनदों नोगोदखा बियो बिसिनायाव गाखोनो आइ लोखि आंनि आबा आइ आं सना दाउदै लादु अबेयाव थांनो लिंदोंथाय थाङालै दासो मोनानानै थां सुइस खालामना फैबाय ना दासो रेक्सि अबाव जि थांदों नों गावसो मिन्थियो अबेयाव थाङो अबेयाव थांनो अबाव थांनो आइदि सायथ'वाखैया हेन्सेक होदो हेन्सेक बेनो जाबाय हेन्सेक होनायाबो दे जाबाय थांला थांदो ना हगारखानायसै ना थां बेरायै थां बैयाव थां न'आवनो गिदिंबाय था बाय बाय रेक्सि बाय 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 जों खेस्रामिना गेलेग्राया बेखौसो गेलेयो नोंना गेलेग्राया बेसो नोंना खांग्राय खिलिबासो बाजि आं एसे फाथियाव उन्दुफिनलायबाय आबौआ
लाजिदों आदै गुजुनानै गाननाय साजोब्बाय लाजिसे रेक्स लाजिदों नामा नोंखौ उन्दुदो आयौ हाबाब उन्दुनायाबो उन्दुबाय नुदों आखलानो मोजां नंखाया मोनसेबो बेना दुगैनांगौ दे गथ' दिनै मैला जाजोब्बाय नोङो गुफुरखायनो थाब मैला जायो बल बा मा जालायखो मा जादों गोजानाव था आंजों थानो मोननाय गोजानाव था बिसोरनो गोजानाव था होनो एसे सिथाबसिनोसो फिसा एक्स' मा मानलायखो एक्स' बल बा बल बा गला खारलांबाव हेन्डसेक दे हेन्डसेक दे राइट हेन्ड येस ना होनबाय होनायनि बेखौ होलाय iyo मा रोङो नोंलाय जानायल' लोङो हेन्डसेकल' होनो लोङो